Om Mohom Om Janong Om Jabai dah dulu thaya beखौनो बोरा ओरै नालाय आं बहुत बोरा नोंलाय आंनि भिडिअ बानायग्राया नोंसोर बिदि बानायनो रोंगौ गुड मर्निं लोगोफोर आसा खालामो आंनि बे दिनैनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोनहा मोजां मोनगोन आरोना ओमफ्राय मा होनो जोंहा दिनै स्पेशल आरोना जोंहा जैग' होनो नागिरदों न'आवहाय जैग' होनो नागिरदों ओमफ्राय बाबाया बिदिनो मन्दप दागासिनो आरोना बहुत सिक्रेट स्पेशल आरोना लोगोफोर आं नोंथांमोननो खिथाथ'ला आरोना मानि थाखाय जैग' होनो नागिरदों उनाव मिन्थिलांसिगोन आरोना दिनैहाय आराम स्र'नो जैग' होनानै लानोसै आरोना न'खराव एसे सुख सान्ति फैनायनि ओमफ्राय आङो दुगैखांबाय नै रेडि जाखांबाय आं दसे ओरैजाय बेरायफैदोंमोन आरोना ओमफ्राय मायदि नुदों नै लोगोफोर मा होनो माइ हानानै एसे फुरखांफिनबायहाय नै लोगोफोर एसेल' आरोना बारा नङा ओमफ्राय सिथर बेरदोंमोन ना आंना बेबो हामजोब्बाय नै दा फिसा फिसा दङ आरो नै बारा गैला मोजां नुलायदों ओरैसै ओमफ्राय आङो बाबानि मन्दप दानायखौ खिथानोसै आरोना आंहाथ' दहायनो दुगैखांजोब्बाय ओमफ्राय प्रसाद बायदिसिना हानांगौ आरोना ओमफ्राय मन्दप दानायखौ खिथाहैनि आरोना आङो 8थायावनो लेंहरदोंमोन दा टाइमआ जाहांबाय फैसिगोन आरोना बाबायाबो फैसिगोन सानाबो ओंखारहांबाय नुवा आरोना इथिं ओंखारबाय ओंखायनो इथिं मोलेले जायो जि खानानै दुगैनो दै मन्दप दागासिनो आरोना बाबाया ओमफ्राय दायो आब'आ प्रसाद हासिगोन आरोना प्रसाद हानो लाबाय ओमफ्राय नैबे दैखौ बोथोरनो थिननाया बोथोरबाय आङो टेबोलखौहाय एसे साइड खालामहोनो साइड खालामबाय आरोना बेजों आंजोंहाय ओमफ्राय नै बेखौहाय एसे फुसिग्रोनानै लानोसै आरोना आङो गणेशखौ ओमफ्राय अरदाबखौबो लिरखांबाय जोंना मा होनो जैग' होनोबाथाय अरदाब लिरो आरोना न'नि अरदाब लिरनांगौ ओमफ्राय नै आइया त्रिपाल बावगासिनो बाबाया मन्दपखौबो दाखांबाय धुप जरासे सावनानै होबाय आरोना आङो बेखौ बखांबाय ओरै साइड बनोसै आरोना ओमफ्राय जाबाय आरो बास होनांसिगौल' दायो प्रसाद हागासिनो आरोना आब'आबो साइडआवहाय ओमफ्राय आङो झुमका गाननो होननानै फैबाय आरोना झुमका गाननोसै आरोना बेखौ गानसै खिलायानो गैला आरोना ओमफ्राय खिला नागिरबाय आङो नागिरबाबो मोनासै अबावथाय बेलेगनिखौहाय सोनानै गाननोसै आरोना आङो लोगोफोर ओमफ्राय दायो गानबाय आरोना आं मोनफिनबाय मोनाखै बेलेगनिखौ सोबाय फोथाबो लगायनोसै आं फोथाबो लगायबाय आरोना आङो बोरैबा लांदां नुनायखाय फोथा लगायबाय ओमफ्राय नै रेडि जाजोब्बायानो जोंना बानायजोब्बाय आइया जैग' होग्रा आइया बानायजोब्बाय ओमफ्राय दायो होनोसै आरोना लोगोफोर
Nó ăn giải đàn thủ đi. Eli nào lại. Lại vì đâu không ham rằng đi được cái đời tập đến. Chen सारदोंमोन आरोना ओमफ्राय जोङो मेगनाव हाबजानगिनानैहाय मेगन फांथेलायबाय आरोना मेगन फांथेनो खिथानायखाय फारसे ओरै नायबाय आरो नायखुमालायदो फारसे परहित आइया एसे बुजायबाय आरोना मा होनखो मा बुजायखो नोंथांमोना इयावनो मिथिखासिगोन आरोना बाथौआ संनो थाङोबा ब्रह्मजोंनो एखेखा साननो रोङियावसो आयदा खालामनानै लानाय जादों ओंखायनो एखेयानो ओमफ्राय नै गोरलैया सिखा लानानै सिखा दानबाय थानानै आखायावनो दाननानै लाबोलांबाय ओइ रोनावलाय बा आखाइ दाननानै लाबाय अ आराम जाबाय दा एबार ददिनाव थैनांगौ सिनायो आं बे नागिरबावदोंसो मा बुस्थु होननानै ओमफ्राय साखायखौ नायदां नोंनाव बिदिनो बेराय थासिगौमोन ना जाखो नोङो जालांबाय आयदा बाबाजों सोमखौ नोङो दानबावगोन नोङो गिबावसो जेबो मोनाखैदां गोजां मोननायबो जाबायना प्रसाद होसिगोन दायो गसंनानै होदो थोखायोना वरदे देवी परमज्योति ब्रह्मणि स्वाहा ओम सरासुर ब्रह्मणि स्वाहा ओम पूर्ण परम ब्रह्म ज्योति स्वरूपाय स्वाहा ओम भूर्भुव ओम स ओम मह ओम जन ओम तप ओम सैतम ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात् ओम आपो ज्योति सदस्य अमृतं ब्रह्मणि स्वाहा ओम महागणं Aduh, kayak lampai hai. Cepat. Baik. दायो जयग' जोबस्रांबाय ओमफ्राय नै लास्टनि जोङो फोथा लानोसै आरोना जयग'नि हांगारनि फोथा लानोसै आरोना जोङो फुनबावसै अनखा बेखायनो लाजिलायलाङो आं बे लेखाखौ लाबोबानो फरायथिना होनो हागौनाय लाबोगाराखै आङो बे लाजिलायनाय आं बिसोरखौ लिंनो जोबनायनि खुलुमस्रांबाय आरोना जोंहा ओमफ्राय आंबो खुलुमखांबाय ओमफ्राय आब'मोन खुलुमबाय आरोना बिनानाव खुलुमबाय नै आजानि खुलुमनायखौ नायदो थालिर लालायनानैसो खुलुमदों मालाय खुगायाव मारै जाखो गबाय
जोंहाना फोथायानो नांफाजोबबाय दसेनो मानो होनबा जा मोनजाबाय दा दल' थाया बेखौनो बोरो ओरै नावलाय आं बहत बोरो आंनोलाय नोंखौ लादोंसो नों गथ'आवसो लादोंमोन आमाया सासे लावनोसो खायो आरो सिथासे इसिनि सिथासे हारा साब्रैल'आलाय आलुखौ दरनैफोर होनांगौ लावखौ सिथासे दोनबावबाय मोनायाव जानो हायो ने उनाव जानो हायो हाब दिनैलाय बेदरा मासे ख्रि ख्रि होनबाय देरसन लाबोदों नालाय आङो ओमफ्राय बे ओंख्रियानो गैयाबा एसेल' जाबायबा Ay, deh. Sarap belum itu? apa Kamu buka. Sudah baik. दहाय जैग' होनांगौखाय ओंखाम जायाखैमोन आरोना फुङावनो होनाय जाबाय नालाय ओमफ्राय ओंखामा खुरनानै दोनखानायमोन गुसु जाजोब्बाय आरोना ओमफ्राय उखैनायखाय जाबाय आङो जेबो गैया आरोना बिदिनो लाइ भाजामोन आरो जाबाय जोंनो उखैबाय ओंखाम जाबाय gila jangan sekolah khusus juga aja mana aja बैग्रि आरोना बैग्रि फोरानदों ओमफ्राय आंनो नै आंनि भिडिअ बानायग्राया नोंसोर बिदि बानायनो रोंगौ नै बेयाव मबाइल दोनग्रा बेयाव भिडिअ बानायनोसै आं ओमफ्राय नै नोंसोर बिदि बानाय रोंगौ आंना मा होनो भिडिअ बानायग्रा सेल्फि स्टेन्ड ना मा होनो बेनो आंना जेबो नुखाया खुबायहाय आं जुमखाखौ जि खर' साजोब्बाय जैग' होखांबाय आरोना ओमफ्राय ओंखामबो जाबाय आं मिथिखाबाय दाना लोगोफ्रा मानि थाखाय जैग' होदों ना मिथियाखैबा खिथागोन आरोना आङो जोंहा आब'खौहाय हरसिगोन आरोना जोंहा आब'खौ हरसिगोन बिलाइसिगोन माने ओंखायनो दिनै जैग' स्रां होखाबाय आरोना न'आवहाय जैग'खौहाय आराम होखाबाय स्र'नो माने बाथौनाव मोनहैसिगोन नालाय ओंखायनो स्र' होखाबाय आरोना बाथौसो जाहैसिगोन ना बिब'आ ओमफ्राय आं दायो रिल्स एसे बानायनोसै आरोना नै बेयावहाय जि बोरावनो उन्दुनोसो ओंखारबाय रिल्स बानायनोसै आङो बाय बाय भिडिअखौहाय आं एसेयावनो दोनथ'नाय जानोसै आरोना मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनानै हो लोगोफोर आरो जायफोर गोदानै फैदों अननानै साबस्क्राइब खालामनानै होलां आरो बेल आइकनखौबो टिं टं बाजायनानै हो जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअसफोरा नोंथांमोननिसिम सहैयो आरोना आरो नोंथांमोनहा नायनो हायो बिदिब्ला भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै बाय बाय